मा मैखं बियो आसोल आसोल थाइजौ मैखं ना ओइ माखासे खाबाय जोङो नै जागोन ना जाया लोगोफोर नोंसोरो मोनाव खोन्थाहरथाय बे मैगंखौ जागोन ना जाया थाइजौनिखौ फैबा गैलालै बेथोनबो जानानै मार बुरजा जायोना बेदरजों जानो एबार मिया जाथारदों मासे माबा मैगं बायदि थांदों आं बानायनाय मैगं बायदि नायनायखौ माबोरै नुदो फिसा गोनां बायदि नुदों आं जाबायथ' दायो अमा बेदर लाना फैनोसै न' सेरसे लाबोनानै आरामसे एवना जानोसै जाबाय बुरजानो जों दा बे मैखुनखौ जानोसै एवनानै अमा बेदरजों गिस्टिक जादोंलै आंखो ओमफ्राय जोङो दा आरो खैजिमानो थांबावनांदो बिदिब्ला नायलांबाय थादो खैजिमाखौ बोरै हानो मानोथो इदि जानांगौ जाखो एफा गिदिर गिदिर फिसाला गैयाहाय मोरायो मोजाङैनो साफा लानो मोजां फिसालाया मालाय मा खालायदो माइलायनो माइलाय मायो खुद्रा खुद्रा खुदुना माथो सनांदो सावरि सालाय खोजिमा हालाय इखौनो लालांबाय था नोंसोरो खोजिमा हानबाबो खोजिमा हान मालाय फैलाय ओइ टार्जन एप्रिल फुलाव सोमालायबाय थानाय ओरैनो एप्रिल फुलाय सोमाफ्लादों सानलाय कृष्णनाव हरदों नायनानै सिनि बायदि मागोन मारियावनो सानैबो सानैबो जि मा जादों हो मा जादों थालै नोङो थिखि खारिखौ लाबोनानै थालै नोङो ना जगासिनो आं गावगोनसो ला दिल्ली आयं पिक्सारा मायाव लागोन थैबाय इयो आयंआ गुयें गुयें आंलाय अरजानो हायालै जों खिजिमा हाननो थांदो दै आं हानना होग्रासो खिजिमा नै बाल्थिं लाखा दै बाल्थिं दैबो लायाखै दै लादोसो नोङो आंथ' थिखांखायाबो आंसो थांफाग्रासो बासिनांगोन आङो बासिगोन आङो खैजिमा बाहाखौनो बहा मोनगोन जोङो एक्सारसाइस खालामदों होनबा सैमाया इदि हाग्रा हाग्रा गिदिंबा मोनगोन ना दंग'फोरसो नागिरनांगौमोन जोंना सिकारिया डेन्जार नागिरखायो दासो मोनदों ना साला दै लानांदो मजा दै थिखांनांदो खैजिमा जाग्राया दै थिखांनांदो दासो नै खैजिमा बाहागोन बाहासिबो मोनाखै इलाय बासासे इखौ हानदो ओइ गोथाङा मा फिसा गैया लेपि मैला दोङो बया दोंखायोबा अरजादोखो दोङो ना गैया हो Con lại không phải xem. Sudah nah, oke. Ayo.
그래 조심해. 그래서 등은 비지 등은 왜 비지 등이 골라 자야 길나? 골라 자야. 그런 비네 마트 골라 자이네. बोरै बाथामा थायोबा आखायाव जोंना देन्जार खैजिमा समब्रनायाव 1 नाम्बार प्र खैजिमा प्र बै खासे इयो माबा हामग्रा बे माने इयो खैजिमा हामग्राया माने दैसिबो गारा हायाव गोलैना माने खननानै होयो गोदोथार नामा थुब्राना नायनाय Đừng mất không được kìa ê đừng ư ya ini ê kelap lên kelap lên đừng gue ya đừng gue là ngồi vô đơn cái đơn rồi cái liền lên đây ôi ông theo này ông nó làm cái thằng này Borde? Ada yang kada benar. Jangan kerja macam apa ada yang tak. Oh, kiai pelong ay kitruna. Nawa ni kisah ni. Mereka kisah mana ni? Kisah mana ada kan mana? जंगल में खजीमा हमरे करने आया तो बहुत अच्छा लगता है ना अच्छा लगता है ठीक है मन हक रहा आ जाओ लगा हंडे हंडे Kosong. Kita kosong mana ni? जंगल में आने से बहुत चीज़ मिलता है खाने के लिए है ना मीठा खावला मिलता है मीठा खावसो मिलता है क्या क्या मिलता है जिबरी शिबरी मिलता है जंगल का बहुत सब्जी मिलता है जंगल में बहुत मैगं थाइगं मोनो माने हाग्रायाव फैबा दा बैसागो मोनफैलायबाय जिबि मैगं मोनलायसिगोन ना खैजिमा नागिरना मोनाखै नोंसोर एसे जाबायना एसे नायो एसेखौल' नुदोंमोन दं दुनियानि माबा गोजा गैयालै इमान खस्थ' नालाय खैजिमा होननायाबो माखौ राननो बेखौ ना
Hei, malah tuh ngelak. Hei, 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 hei. Mày xuống mày ơi. Khổ chưa? Rồi, nó này. Rồi. Đấy, cứ để đây, đi vào đây làm đây. Lewat itu kan wah paling ramai lah. Hei ini. Tunggu. Boy dulu kak. Tunggu. Iya gerak kemana lah deh sih main kemana. Ayah. Oh tunggu lah. Ini. Agar itu gimana? Oh, bisa kan mana? Ya ini sama mana? Boleh nggak? Kayak agak nih terus saya beri pati. Beri kan lah itu beri. Wah, mantap dah beri kan dulu kau dah. Sila sali. Ini kalau ni sampai ni sali lagi. Dulu sam. Berapa pati? Fiz me vai ver. Ini kamu masih. Ini makan sah. Saya mana lah? Pasti itu. Pasti.